बे फाल्तु जाय खावनानै जादों बा मोसौनि बेफारि खालामदों माबादों बेफोर सर्ट टाइमनि बिजनेस भाई जुदि मालाबाफोर जुदि मोसौ खावग्रा मानसिखौ लोगो मोनोबा लेंहर आंखौ लिरबाय आङो गांनाय बिलिरनाय आं बेनि थाखाय आङो दुखु मोननानै आं गाबनाय फैयो आरो आं गोसोफोरा दुखु फैबाय आं मा खालामनानै आं मा जाबावनो मोसौ जोंनि जेहाय खालामनानै सोरबा हरनि गेजेराव खावना लांदों हरनि 12टा बारबायमोन आरो मोसौ खावना लांनाया आं 12टानि एसे सिगां सिखारदोंमोन बायहेरायाव ओंखारदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव उन्दुफिनबाय फैगौ दैज्लाङाव एवनानै जानायनि मोनसे आसा दंमोन आरो दा बे आसाफ्रा गासिबो फैलार जाना थांबाय आरो लोगोफोर नैबे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि दुखु मोनदों आं माने ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों कि बै खावग्रा मानसिफोरखौ जुदि लाइफआव मालाबाफोर मोनफ्लांबा ओरैबायदि बुनो गोसो जादों माने जोंनि मानसिया मोजां खामानि मावनानै माने फैसा खामायनो गोसो गैया हाजिरा मुजिरा मावनानै जायो जेसेबां मोनो बेखौ जानाय लोंनायजोंनो गासिबो बरबाद खालामजोबो नाथाय हाजिरा मावनायनिफ्राय मोनसे गोदान बिजनेस मावनानै माबा मोजां खामानि मावनानै फैसा आरजिनो साना नाथाय बेबायदिनो बोलो गोहोजों खामायनानै फैसा आरजिनो सानो बेफोरबायदिजों बेसे गोबाव जों संसार जानो बा जोंनि समाजखौ बेसेबां देरहोनो दिनै बे खामानि गैयाब्ला माबि खावनाय सिखाव डाकाति गोदोनिफ्रायनो जोंनि मानसिया जेब्ला लेखा रोङामोन बांद्राय एवारनेस गैयामोन समाजनि थांनानै थानायनि माबानायनि बै समाव माने खावनाया जायोमोन जेनेबा दिनै ससियेल मिडियानि जुगाव नों जेरैखि जाया माने बोरै मावनांगौ बोरै खामायनांगौ बोरै थानांगौ गासिबो मोनथिजोबसेयावबो दिनै सिखाव खावनानै जानो बा सोरखौबा दमखिनानै जानो सोरखौबा गाख्लायनानै जानो बेबायदियावसो गोसो होयो जों दिनै गावनि थाखाय मोनसे थिग मोनसे बिजनेस बायदि मोनसे खामायनानै लानो गोसो गैया दिनै बे बर' बिमानि गाबनाय बे हादैनि गाबनाय जाय एसेबां गिलिर आवाजजों बुंदों माने बे फिलिंखौ मानो नुयो मानसिफ्रा बोरै सानो आंनाथ' ओरैबायदि माने थैयानो गलिजोबो आङो बे मोसौ खावनाय मानाय माबाया थांनाय सुटियाव थांबाबो आं खोनादों गोगोम बिराद मोसौ गोमानाय माबानाय जाबाय थायो ओरैबायदि मोसौ फालो फालो लानानै थाङो बोनानै लानानै थाङो सोरबायदि मानसियासो मोसौ फानगासिनो दं जोंनि बर'नि समाजाव आं बेखौनो बुजिनो मोना हमेशा थांनाय मोनायाव आंनि मोसौ माब्रैखौ सोरबा हरनि गेजेराव खावना लांदों हरनि 12टा बारबायमोन आरो मोसौ खावना लांनाया आं 12टानि एसे सिगां सिखारदोंमोन बायहेरायाव ओंखारदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव उन्दुफिनबाय उन्दुफिननायनि उनाव बबे समाव लांखो बेखौबो जों आन्दाज मोनाखै आरोखि नोंथाङा सिखारबाथाय दङमोन मोनसे जों औ सिखारबा दङमोन 12टानि एसे सिगां जोङो सिखारबा मोसौआ दंजोबोमोन आरो प्रपार्टिखौ बै प्रपार्टिनि सायाव जेबो मोनालासे जुदि सोरबा मोनायाव खावनानै लांबा मा जागोन यार जोंनि बर'नि गरिब जायगायाव मोसौ मोसाजों जाय एसे हालेवनानै आबाद मावनानै जायो माइ गायनानै जायो बेनो राहा जुदि बे गोमाबाथाय आरो गैला जोंनाव ना ट्रेक्टर दं ना मेसिनजों सालायनानै जायो माबानो हायो जाय एसे गामि एरियायावबो ट्रेक्टर दङ बेफोरखौबो सोलिनो हायियावनो गावजों गाव हिंसा हिंसिजोंनो फानफिनलाबायनांगौबो जाजोबो गासिबो दिनै जों गावबागावनि समाजनि गामि एरियाखौ माने डेभेलप खालामनो साना सोर सोरखौ नादबनानै जानो हायो आरो माबानो हायो बेखौल' सानो सबसे जोंनि ट्राइबेल मानसिनि माइन्डआव बेल' कि बोलोजों खामानि मावनाय आरो सर्ट टाइमाव माहाजोन जानो लुबैयो बिदिजों जेबो लाब गैया जेसेबांखि बे फाल्तु जाय खावनानै जादों बा मोसौनि बेफारि खालामदों माबादों बेफोर सर्ट टाइमनि बिजनेस भाई एथ'ग्राम खामानि मावनो हाया नों बेहाय ओरैबायदि दुखु नांथाव बाथ्रा आं बे खावनायाव आं होनो गामिनि सासे नङा सासे मानसि आखायाव थागोन आरो बे गामिनिफ्राय बा जि एरियानिफ्राय सोरबा मोसौ हरग्रा गैयाब्ला बेयाव बे सोरनिबा न'खराव थांनानै मोसौ खावहैनो हाया रावबो दिनै समाजानो गिजोबो मानि थाखाय गियो आं मिथिया गाज्रि खामानिनि थाखाय मानि थाखाय गियो मिथिया सासे सासे मानसिखौनो गियो रायजोआ मानो समाजखौ खुंनो थाखाय पात्ताखौनो मोना आङो बिराद माने मा होनबावगोन दे बेफोरबायदि गाबनाय माबानाय माने दुखु जारला नुबा बिराद रागा जोंनो ओंखारो आं उन्दै बैसोनिफ्रायनो जोंबो दुखु जाहा गोरिब ओंखाम जायालासे थाबोनाय मानसि जों मिथिगौ गोरिबनि फिलिंआ माबे दा दिनै
जाय मानसिहा जेबो सर्सआनो गैखाया इनकाम गैखाया बे मोसौखौ माजों बायफिनगोन आरो जाय खावनानै लांदों बे साला 80-1 लाख फैसाखौनो मोनबाय बेसे गोबाव जागोन बियो सानबेसे खावनानै जागोन बाय जोंनि बर'नि समाजखौ सोलिहोनो मोजाङै दैदेनलांनोब्ला जोंनि गामिनि गावबुरा ओमफ्राय गामिनि जेसेबांनाखि लिडार बयबो दङ जोंनि बर' समाजखौ मोजां खालामनोब्ला गासिबो बिटिसि एरियानि बड'लेण्ड एरियानि गामिनि लिडारफ्रा बैफोरबायदि जाय समाजनि बेरेखा खामानि मावो बेफोरखौ गोख्रों साबधान लानांगोन नङाबा जानाय नङा बाय जाथि बंस'आ गोरा माबा गोरा बेफोर खामानि गैया समाजनि सायाव जुदि बेदिखौ नायबाथाय जेबो जाला मोसौ खावनाया थांनाय बिसिबांबा गोबाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं नाथाय रावबो बुङा मानो बुङा आं मोनथिया सोरबा पार्टिनि आखाइ दं नामा बेयाव जाय सिगिलायनो थाङोनो खोनाबोनो मोन्दों आङो पार्टिनि मानसिफ्रा सोरबा सोरबा थांनायलाय गावबुराफोरखौ खोन्थानानै फैयो होननानै दिनै बे बर' बिमा गाबदों बे आदैमोन गाबदों जाय न'खरा गोमाजादों बिसोरसो मोनथिदों बिसोरनि सायाव मा खालामगोन बिराद दुखुनांथाव बाथ्रालै बिराद रागा जोंनो ओंखारथावथाव बेबायदि समाजनि बेरेखा जायखिजाया खामानि मावो बेफोरखौ पाक्का बुंथारनांगौ जोंनि समाजाव ओरैबायदि आफादफोर दंजोबो जेबो बिसोरनो बुंनो हाबावा मानो दानि जुगा बेबायदि गुन्दागिरि माबा माबि पावारजों जेबो सोलिया आरो आं बारा बुंला लोगोफोर जुदि मालाबाफोर जुदि मोसौ खावग्रा मानसिखौ लोगो मोनोबा लेंहर आंखौ जुग्लि बेखौ एकदम मा होनबावनो आं बुंनो